खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गोबां दैदेनगिरिफ्रा धोरोमखौ लानानै दान्थे बिदान्थे खालामनायाव मुखुब जानानै दङ। गोबां दैदेनगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां धोरोम सिबियारिफोर दङ, गोबां धोरोमखौ फोथायनानै धोरोम सिबियारि बिथांमोन दं। आरो बे धोरोमखौ लानानै दिनैनि समाव ससियेल मिडियानो जा खौरां बिजोङानो जा गावजों गाव दान्थे बिदान्थेयाव गोबां मुखुब। गोबां गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा हारिखौ लानानै दिनैनि समाव गावजों गाव एना एनि बाथ्रा बुंनायखौ नुगासिनो दं। नाथाय गुबुन फारसेथिं बुंनांगोन जे गावजों गाव धोरोमनि दान्थे बिदान्थे खालामनायाव मुखुब, नाथाय भारत नागार सोमावसारनायाव भारत सर' सोमावसारनायाव मुंख्लं जानांनाय एबा जानायनि मुंखौ बोखारना गुबुननि मुं दोननायाव रावबो फंसेबो बाथ्रा बुंनो सम गैया। मन्त्रि एमएलए जों लोगोसे गोबां आफादनि दैदेनगिरिफ्राबो धोरोमनि बाथ्रायाव दान्थे बिदान्थेयाव बाहागो लानायखौ नुदों। नाथाय ढेकियाजुलि ओनसोलाव जाय हादोरनि मुंख्लं थिलि होननानै बुङो ढेकियाजुलि ओनसोलाव बै ओनसोलाव मुंख्लं रतन कसारी गोसोखां रडखौ सोलायनानै डक्टर श्याम प्रसाद मुखर्जीनि मुं होदों। बेनि फारसे जोंनि बर' रायजो राजाफ्रा दैदेनगिरिफोरखौ फंसे बाथ्रा बुंनाय खोनादोंना खोनायाखै? दिनैनि समाव रायजो राजाफ्रा सोंथि खालामदों। खना खनला एसे एनै साननो हानाय सुबुंफोरा गोबां सोंथि खालामहरदों जोंनि सिगाङाव एबा जोंनाव। मुंख्लं रतन कसारी गोसोखां रडखौ सोलायनानै जे डक्टर श्याम प्रसाद मुखर्जी मुं होदों, आथिखालनि रायजोनि मन्त्रि अशोक सिंघालनि दैदेननायाव अशोक सिंघाला गावनो फिथा हादों जे बर'नि हादोरनि थाखायनो मुंख्लं जानाय रतन कसारीनि मुंखौ बोखारनानै सोरबा डक्टर श्याम प्रसाद मुंखौ गायसनबाय। जोंनि माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा बेनि सायाव दासिमबो जेबो फंसेबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जायाखै। नाथाय धोरोमनि जा दान्थे बिदान्थे बे धोरोमनि दान्थे बिदान्थेखौ लानानै गोबां बे समाव बाथ्रा बुंदों। माब्ला बुंगोन? रतन कसारीनि जा मुङै लामा दोन्दोंमोन ढेकियाजुलिनिफ्राय बाटासिपुर थांनाय जा लामा, बे लामाया रतन कसारीनि मुङाव दंमोन। नाथाय मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा बे मुंखौ सोलायनानै गुबुन मुं होदों, डक्टर श्याम प्रसाद मुखर्जी मुं होदों। आरो बेखौ लानानै ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना गिखांनाय बाथ्रा फोरमायदों। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गिदिर गोलाव दैदेनगिरिफोर दङ, बिथांमोना बिनि सायाव फंसेबो बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जायाखै। जाय रतन कसारीया भारत सर' एबा भारत नागार सोमावसारनायाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन, बे मुंख्लं जानायखौ दिनै आघात एबा अपमान खालामनायखौ नुनो मोननाय जादों। শহীদ নগরী ঢেকিয়াজুলি মাঝমজিয়াত এক মুখ্য পথ ওল্ড বাটাসিপুর রোড অমৰ শহীদ আৰু বলিদানী জনসংঘৰ সংস্থাপক ডক্টৰ শ্যামা প্ৰসাদ মুখাৰ্জী নামেৰে নামাকৰণ কৰা হ'ল। মই 2 जुलाइ 2026 अक्ट'खालि जोंनि ढेकियाजुलि शहीद नगर ढेकियाजुलियाव मोनसे लामा दङ, ढेकियाजुलि टु बाटासिपुर थांनाय लामा। बे लामाखौ थांनाय 2017 मायथाइयाव दानि बर्तमाननि जोंनि एमएलए ढेकियाजुलि समस्तिनि मानगोनां अशोक सिंघाल बिथाङा जोंनि ढेकियाजुलिया जिहेतु शहीद नगरी होननानै जोंनि भारतबर्षआवनो मिथियो, ढेकियाजुलि होनबा शहीद नगरी होननानै। जाय बिथांमोन शहीदमोनखौ लानानै जोंनि ढेकियाजुलिया शहीद नगरी मुं मोन्दों, दा बिथांमोननि मुङावहा खोन्दो खोन्दो जोंनि लामा सामानि मुंखौ दोननाय जादों। दा बेबायदियैनो ढेकियाजुलि टु बाटासिपुर थांनाय लामाखौ शहीद रतन कसारीनि मुङाव थांनाय 2017 मायथाइनि 17 मायथाइयाव माने मुं बावनाय जादोंमोन। तो बे लामाखौ थांनाय 2 जुलाइ अक्ट'खालि जोंनि दानि ढेकियाजुलि समस्तिनि बिधायक एबा एमएलए बिथां अशोक सिंघाल बिथाङा डक्टर श्यामा प्रसाद मुखर्जीनि मुङाव फिन नाम खालामबावदों।
तो बे बाथ्राखौ लानानै जों ढेकियाजुलिबासि हिसाबै जोबोद लासिंसिं आरो दुखु मोननाय फोरमायदों। खारन जोंनि ढेकियाजुलिया जुदि शहीद नगरी मुं मोनदोंबा बिथांमोननि थाखायनो रतन कछारियानो बुं रेलेरा कछारियानो बुं सोरबा मनबरनाथ बुं गासै बिथांमोननि थाखाय तो बेनि थाखाय जोङो दानि जा मोनसे थांखि लाबाय मावबाय बै थांखिखौ दिखांफिनना लानो थाखाय जों खावलायदों आरो बै जाय लामाया शहीद रतन कछारिनि मुङाव दङमोन बे लामाखौ रतन कछारिनि मुङावनो दोनफिननो थाखाय जोङो दानि जा आसाम सोरखारनि मन्त्रि अशोक सिंघाल ढेकियाजुलि समस्तिनि MLA अशोक सिंघाल बिथांखौ जों खावलायदों। नङाब्ला जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जिहेतु मान सन्माननि बाथ्रा थाबाय जोंनि ढेकियाजुलिया शहीद नगरी हिसाबै जोङो गावखौनो जोबोद गोग्गानाय मोनो। तो बे हिसाबावहाय जुदिसो बिथांमोननि नामाव थाखानाय शहीद बिथांमोननि नामाव थाखानाय लामा बा जिखुनु अनुष्ठान प्रतिष्ठानखौ जुदि गुबुननि मुङाव होयोबा जोंनि थाखाय बियो जोबोद लासिंसिं आरो दुखुनांथाव जायो। बेखायनो जोङो खावलायदों जाय शहीद रतन कछारि बिथाङा थांनाय 1942 मायथाइनि भारत नागार सोमावसारनायनि बिथाङा सासे मुंख्लं तो बे मुंख्लंनि मुङावनो जोंनि ढेकियाजुलि टु बाटासि पुरुतआ नाम दोननाय जादोंमोन। तो बेखायनो दा जितु डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि नामाव बे लामाखौ नाम बावदों बेखौ फिन सोलायनानै जोङो शहीद रतन कछारिनि मुङावनो लाखिफिननो थाखाय जोङो खावलायदों। नङाब्ला जोङो जुदिसो जोंनि खोथाखौ खोनासङाबा जोंनि ओनसोलनि दिनै जोङो ढेकियाजुलि दख'रा दुलाराय फैसा आफाद हिसाबै जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजों जों फोरमायदों। नाथाय फैबाय थानाय समाव जुदि मानिना लायाबा जोङो माखासे जोङो बुद्धिजीबि ओनसोलनि बुद्धिजीबि बिथांमोनखौ लानानै जोङो जि हाबाफारि लानांगौ इयुननि समाव जों लागोन। आन्दलनानो जा धरनायानो जा जों लागोन। बेनि थाखायनो जोङो थाबैनो बे